मैगं रायजोफोर मैगं गोथां मैगं दानि बावैसो खानानै लाबोनाय एखेबारे थाजा मैगं लाफै रायजोफोर लाफै ओइ बेफारि ओजों फै ओजों आं लाखिगोन मैगं हाबबो औ आब' थांगौ ओइ बेफारि बिथिंजाय फै आं मैगं लागोन बुरजा लाथारगोन आं दसे रथ' आब' बै सासे आब'आ लिंग्रोदों बिनो हैना फैग्रोनि आं बिनि उनाव थांगासिनो जाया आं लाग्रोगोन बिनि बासिखोन्दा मैगंखौ लाया माथो आं लाबोग्रो आंनाव लाबोग्रो ओइ बेफारि खबरदार बेनाव हाबग्रोनो मोना नोंखौ सोर गाबज्रिग्रोदोंमोन गोख्रै लाबो बेयाव ओइ बेफारि आंनाव लाबोग्रो बे गोरिबनावलाय मा रां थागोन लाबो आंनिथिं आं लाखिजोबगोन ओइ सोरखौ गोरिब बुंदोंहाय गोरिब जागोन नोंसिनि बासा फोथार गामिनि मानसिफ्रासो गोरिबथ' गोरिब मेलेमबो गैया नारेंखलनि खालि खलथा बायदि ओइ बुगालि खलथा खालिया नोंसोर थाइगिरगुरिनि मानसिफ्रासो जोंनिया नङा जेबो उदाय रोङा जानला माला बाथ्रा बुंलाबायदों ओइ थेमास्रि नोंनि थेमायाव जेबो गैया नोंसो जानला मेला बाथ्रा बुंदों सोर गाबज्रिग्रोदोंमोन आंसो गाबज्रिग्रोदोंमोन बिनिखायनो मोजाङा बेनो जागोन आं लाग्रोगोन उनाव आं बासिखोन्दा गेसाव गोफोनखौ लाखि नोंनि थाखाय बे गेसाव गोफोनानो मोजां जागोन गेसावखौ नोंनो जा मोजांखौथ' बायना जानो हाखाया सालि बुगालि मास मोनसेनि सेवनाय दालि हा बाबौमोन नोंसोरलाय मानो नांलायबाय थाखो फै नोंबो लाफैबानो जाबायना नैबे आब'निथिं लांनोसै फै आब' नोंबो लाफैदो सानैबो लोगोसेनो लाफैदो आं थाङा माथो बिथिंजाय बिथिंनि हाखौ गाब्लानो आंहा सुवा जागोन होमबालाय बे सासे आब'आनो फैदो थाङा माथो आं बिथिंनि बार नांब्लानो आंहा सुवा जागोन लाबोनोबा बिथिंनो लाबो मा जागोनलै बिसोर सानै हिनजावजों दे बेबो फैयाब्ला सानैबो बेयावनो लाफैदो ना मा होनो साय लायाब्लाबो जासिगोनदां बै मैगंखौ बे दायना बुरि बुगालिनि खुगा नांखाबायदां गोथाव जानाय नंला बे मैगङा आंबो खोब लाबावगोन बे थेमास्रि खानस्रिनि खुगा नांनाय मैगंखौ हाब मा खुगा नांलायनांगौ जाखो लाफैदो नांलाहाय आंनो बे मैगंखौ ए जागोन जायालै बिसोर हिनजाव सानैजों लाया गारा आंनि समखौसो नस्थ' खालामबाय मा जातनि हिनजावफोर बिसोरलाय बे गंनै गामिनि मुङा जाबाय बासा फोथार आरो थाइगिरगुरि गंनै गामियाबो नांजाबनाय नाथाय बे गंनै गामिनि मानसिफ्रा गावजों गाव एसेबो सैलायथारा खोनानाय बादिब्ला बबेबा मोनसे समाव बे गंनै गामिया जयैनो दंमोन माबा मोनसे जाहोनाव बे गंसे गामिया गावस्रानाय गंनै गामि गायसनजाबाय आरो बै समनिफ्रायनो बे गंनै गामिनि मानसिफ्रा गावजों गाव सैलायथारा गावबुरा देग्लाय बासा फोथारनिफ्राय गोबां आबाद मावदों गोबां रां खामायगोन बिसोर माबा मोनसे खालामथारनांसिगोन जोंबो नङाब्ला बिसोर रां मोनब्ला देग्लाय जोंखौ बारसिगोन जोंनि गामिनि बेफारफ्राबो मोजाङैनो सोलिथारला माथो बिदि जाबाय थाब्ला बोरै जागोन जों देग्लाय जेबो मोनाबा बिसोरनि गामिया खम राजि फोनांगोन नाथाय जोंनि आबादा मानो जालिया नोंसोर मा मोजांनो हासार साराखै नामा मानो सारा जानो गावबुरा नोंथाङाथ' मिथिखायो माथो अखा हायानो बेसेबा गोबाव जाबाय बिदि खरां होनायाव माबोरै जाखांनो हागोन मालाय बासा बोथोरनि खाथिजोंनो रेंमा दैमाया थाङो बि दैमानिफ्रायनो दै सारो आबादाव बिनिखायनो बोसोरफ्रामबो गोबां आबाद फाननो हायो बिसोरनिया अब्लाथ' देग्लायबो गोबां आबाद मोनगोन नोंसोरो नाथाय बिदि जाहोनो हानाय नङा जों दे जेखि जादोंला दिपेन राहुरा खेबसे फैबालाय जोंनियाव माबा बाथ्रा दं नोंदों जागोन दे गावबुरा बिदिब्ला जों थांनोसै दिपेन मा बाथ्रालै गावबुराया नोंखौ हरावसो लिंहरलायनाय आंबो फैफानो नामा नोंजों हराव नों थांफानानै मा खालामगोनब्रा गावबुराया माबा गोनां बाथ्रा रायलायनो नागिरदोंदां हाबाब मा गोनां बाथ्रालै जों मिथिनो मोनलायो जों होनब्ला बे गामिनि नंथारला आरो बिदि बाथ्रा नङाब्रा नेवला दे थांनो थां न'आव गाबोन फोथाराव ओंखारबो साला खिजाग्राया खामानि मावनोल' आंखौ गोसोखाङो गावबुरानि न'आव बेदरजों जौजों मोनजायो मोनलोङो नालाय लांफानो बादों गावनि बाहागखौ जाजानो गिदों किफुदलाबो फैया बे नेवलाया गामोन नाथाय हराव लिंहरलायनाय मा बाथ्रा जानो हागौ बेसो साननो गोनां बाथ्रा जाबायना देग्लाय गोबांद्राय मोनगोनदां ना आबादा नोंना थालिर आरो खुसेर बागानाबो मोजाङानो जाबोदों माथो बेनोथ'लै गसाइनि अननायाव गासै मोजाङानो जादों देग्लाय सानदों रांखौ बुरजा मोनब्ला गामिनि मोजांनि खामानि मावनोसै नामा गामियाव गंब्रै गंबासो दैखरखौनो खुरनोसै नामा बेसेबां आरो मानसिफ्रा दैमानिफ्राय दै रोगाबावनो जोंहाबोथ' खम खस्थ' जायो दै लोंनाय दुगैनायाव
नोंनि साननायाबो थिगानोलै आंबो बिदिखौनो सानबाय थादोंमोन गावबुरा बिथांजों खेबसे बाथ्रा रायलायबानो जाबाय बिनिफ्राय खोनानो मोनदों देग्लायबो थाइगिरगुरिनि हालोदा थिग नङानो माथो फोथाराव दै थोबसेबो गैलानो बोरै आबाद जाबावनांगौ बे गामिनि बाथ्राखौलाय माथो बुंबावनो मानसिफ्रानो बाथ्राखौ बुजिथारा नांलाय खमलायखौसो मोजां मोनो मोननांगौलै बिदिनो बिसोर थैथोंलै राननानै गावसोरखौनो बिराद गोरों गोरा माहाजोन साननानै लायोना बिसोर गावबुरा थख्लाजों नाख्रेब जाजोबथों नंमारगौलै थाइगिरगुरिनि मानसिफ्रा मानो बिनि बाथ्राखौ मानियो बिहा मालाय सहराव न' बां दंखायो बिफाया गालांनाय गोबां सम्पति दंखायो बोसोरसे जिराय जिराय जाब्लाबो जोबनाय नङा बिनि खिथुखौ बहा मोननो बे बाथ्राखौनो बुंनो थांब्ला खोनाया एसेबो फोथाया दाख्लै मेरगंखौ माथो होबाय माथोखौनो होबावासै उन्दैयाव बेसे गेलेबाय गंसे गामियाव थाबाय दानिया गावस्रानानैसो आलादा जाबाय जोंखौ गाज्रि मोनग्रा जाबाय बे गासै थख्ला गावबुरानि थाखायसो जाजोबदों बिनि बेरेखायै रावबो जेबो बुङा बयनिबो नोजोराव मोजां जाफ्लाना दं बे सालाया थाइगिरगुरि गामिनि मानसिफ्राबो जाम्बा गोजा नालाय दुखु मोनोलै गंसे गामियावनो माब्रै खावनै जालांखो गोदो बिदा फंबाय बायदि थाग्राया दानिया सुथुरसो जाबाय माब्ला बै समाव फैबावगोनथाय जेब्ला बे गंनै गामिया खौसे जाफिनगोन ना बै समखौ नुवालासिनो थैलांनोसो नामा गसाइनि गोसोब्ला बै समाव फैगोन सानसे ना सानसे आसा खालामो बै समा थाबैनो फैथोंसै थारैनो जोबोर गोबावनि उनाव दिनैसो आंगो गामियाव फैफिनना गोसोखौ सुग्लायनाय मोनलायलायदों आनै ओइ आनै थेमास्रि बबेयाव थांनो ओंखारखो सोर जाखो बाबुआ सिनाय मोनासै आंसो आनै बिलिफां सम्बारुनि फिसालाया गोदो उन्दैयावनो नोंनावनो गेलेहैबाय थायोमोन माथो बावबाय नामा ए नोंसो बेसेबांबा गिदिर जाथारबाय माथो सेंग्रा देरथारबाय उन्दैयावनो नुनायमोन नालाय दायो बिनिखायनो सिनायासै माबोरै दं नोंनि आइ आफाया गासैबो मोजाङानो दंना औ गासैबो मोजाङानो दंजोबो नोंहालाय आनै बोरै दं आंहालाय मा बुरै बैसो बिदिनोसै माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि दालाय सोरनाव थागोन आबैनावनो थानोसै साननैसो थानानै थांफिननांगौ बारा गोबाव थानाय जानाय नङा दे मोजाङानो दे जोंनावबो हाबफै सिरि सिरिनो गावबुरा थख्लाया मिथिब्ला दावराव खालामगोन दा नोंबो थाइगिरगुरियावसो थागोन नालाय जोंनि गामियाव हाबफैनो मोननाय नङा बुंगोन बे थख्ला गावबुराया बिनिखायनो सिरि सिरि फै दासिमबो नांलाय खमलायानो जोबाखै नामा दासिम गोरोबलायनो हायाखै बबावथो गोरोबनो हाखो बांद्रायसो हिंसा हिंसि बे थख्लायानो गासै मानसिखौ बमब्रायना दोनजोब्बाय जों थाइगिरगुरिनि मानसिफोरखौ गाज्रि मोना बिसोरबो मोनसे समाव जोंजोंनो लोगोसे रायजो जाबोनाय बिसोरनिबो गासै जोंखौ गाज्रि मोनजोबा नाथाय रायजोजों गोरोबफानानै थानो गोनां जाबाय बाथ्राया बिदिब्ला गिदिरानो जानानै दं माबोरैथो एथ'ग्राब गिदिर जालांखो बाथ्राया मिथिस्लाबासै नोंलाय बबाव मिथिनो नोंथ' बोसोरनैल'सोमोन खोमा नोंनि बिफाया नाजादोंमोन बिदि गंसे गामिया खावनै दाजाथों नाथाय फेलें जाबाय बिनिखायनो नोमफाया गावजों गाव सुथुर जानानै थानो हाया होनना गुबुन जायगायाव थांबाय आरो दिनैसिम बेयाव आगान होफैयाखै दे बिलिफां बिदिब्ला आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ दं जोंहानाव हाबफैथार दे हाबहैगोन दे आनै दिपेन आं नोंनो मोनसे गिदिर खामानि होनोसै नों बेखौ मावफुंथारनांगोन नोंथाङा जिंगासिनो नाङा आं मावफुंगोन नाथाय मा खामानि मावनांगोन नोंथ' मिथिखायो माथो बासा फोथारा बोसोरफ्रोमबो आबाद फोनानै बेसेबां रां मोनगासिनो आरो देग्लायबोथ' मोनगोन बिदि जाबाय थाब्ला बिसोरो जोंखौ हायावनो गारना गालांगोन आरो गावसोर अख्राङाव बिरबाय थागोन बिनिखायनो बिसोर बिरियावनो गांखौ फुजोबनांगोन हाब गावबुरा मा बाथ्रा बुंखो बुजिलायलाङासैलां एसे रोखा रोखा बुंदोब्रा थारमाने दिपेन नों थांनानै बिसोरनि आबादाव गासै मुलि होनानै फैजोब जाहाथे बिसोरनि आबादा हरसेयावनो थैजोबो
गावबुरा बेथ' अयनाय खालामनाय जाथारगोन माथो बिनि बदलै गुबुन लामा दिहुनदो बिदि मावनाया गाहाम जानाय नङा बियो अयनाय मावनाय नङा खिथेर लानायसो गोसोखां बिसोरनि लागोआ जोंखो बै समाव माबोरै अयनाय खालामदोंमोन माबोरै जोंनि खावसेनि आबादखौ सावनानै होदोंमोन बे बाथ्राखौ गोसोखां दिपेन बै बाथ्रायाथ' एथ' बोसोर जाबाय दासिमबो गोसोआव लाबाय थायो नामा नों जोबोद जाम्बा मार दिपेन दायो निमाहा होनायनि सम नङा खिथेर लानायनि सम बेनिखायनो आंखौ मदद हो जों गामिनि दावगानायनि थाखाय नोंनि गथ' गथायनि थाखाय बेखौ नों हारसिं मावनाङा आरो मानसि लिंहरखाबाय आं बिसोरो थांफा नों बबेयाव मा दं नों खोन्थानानैल' अमब्लानो जाबाय बिदि खालामनायाखि मोजां जागोनलै इसोर निमाहा होदोलै आंखौ जोबोर गिदिर पाप मावनो थांगासिनो आं दिपेन मा सानबाय थाखो थांदो बायज' बिसोर नेनानै दं गोख्रै थां आरो खामानिखौ फोजोबनानै फै दिपेन आरो गावबुरा थख्लाया थिनहरनाय साथाम मानसिया दानिया सिरि सिरिनो बासा फोथार गामियाव हाबफैयो बासा फोथार गामियाव निजोमा साग्लोबजोबबाय बे खाबुआवनो बासा फोथारनि गासै आबादावनो बिफां राननायनि मुलि होजोबो दिपेना दिन्थिलांगासिनो बिसोर साथाम मानसिया मुलि सारलांगासिनो मैगं थाइगं माइ आबाद जेबो आगारासै गासै सारजोबलाङो हाबाब बे आबादा हरखाब बोरै रानजोबखो एथ' मोजां जाखांनाय आबादाथ' बिदि जाया मा मैया जाखो एसेबां बुरजा आबादा बोरै बिदि जाखो फालाय बैलाय मा जिनिस आरो बेथ' हाग्रा फोथैग्रा मुलिसो सोर सारना गालांखो बिनिखायनोथ' गासै आबादा रानलांजोबदों जाय सारदों बेखौ आं ओरैनो हगारथारा गयाराम नोंखौनो नागिरनानै थांदोंमोन आंनि ओंख्रि बागाना हरखाब रानलांजोबबाय आंनिल' नङा गासै गामिनि आबादानो रानजोबलांबाय नोंना माइया मोजाङानो दं दा बबाव मोजां थानो आरो जोंनि आबादा हारसिंनो रानाखै सोरबा मुलि सारना गालांदों आरो आं मिथिगौ बे खामानिखौ सोर मावदों फै आंजों नों बेखौ जोबोद गाज्रि खालामबाय गोरोन्थि मावबाय नों बिदि खालामना मा गोदाव सोराव बुंलाबायखो आंलाय मा मावा आरो माबोरै बेयाव हाबफैखो नोंसोर बासा फोथारनि मानसिया बेहाय आगान होफैनो मोना गोख्रै ओंखारलां बेनिफ्राय नङाबा दिगदारि दं नोंनो ना साला जोंनि आबादफोराव मुलि सारनाया साला सैमा नों आंनि आखाइनिफ्राय गवा दिनै ओइ गयाराम नोंनिया खोथाया बांद्रायबाय आहा सम गैया थां बेनिफ्राय जोंनि समान जौगानो हाला नालाय दानिया बिदि उदखारि खामानि मावदों नों जोंनि खहा खालामदोंना नोंखौ आं ओरैनो हगारखाया ओइ गयारा मा फोरमान दं नोंहा जों लागोआनो खालामदों होनना अ दिपेन फोरमान नांगौ नोंखौ नायनानैथ' बे खामानिखौ नोंनो मावखादों बायदि नांदों गयाराम नों ओरैनो दाय हमनो हाया आं मावाखै बेखौ आंथ' मैया हराव आरामैसो उन्दुबाय दंमोन अ बिदिब्ला खामानिखौ हरावसो मावनाय जादोंमोन साला सैमाफोर नोंसोरखौ सैमाजोंबो रुजुजाबावा नोंसोर साला गोबोरखिनि एम्फौसो ओइ गयाराम नों बाथ्राखौ सामलायना बुं नङाबा नोंहा खैफोद दं नोंसोरखौ आं लामायाव बुद्रुनो हायाब्ला आंनि मुङाबो गयाराम नङा नायबाय था थौ जलगदब साला सैमानि फिसाया आंनि न'आव फैनानै आंखौनो धमकि होलांबाय बि गावबुरा दानिया मा खालामबावगोनलै बिसोर मिथिबायसो माथो आंथ' गिनायसो मोनबाय गिनाङा दिपेन आं दंना नों खालि सिरि था आं माबा मोनसे खालामगोन दानिया नों थां हे इसोर मा जालायाव गोग्लैफ्लांखो आं बे बासा फोथारनि मानसिफ्राथ' सिरि थानाय नंखायालै आंथ' गिखांनायसो मोनबाय बिसोरथ' बासा फोथारनि मानसिफोरसो माथो मानो फैदोंमोन बिसोरलाय आदै बासा फोथारनि मानसिफ्रा मानो फैदोंमोन गावबुरानाव फैदोंमोन गावबुराखौ थिग रायना गालांबाय माबा बासा फोथारनि आबादाव हाग्रा थैनायनि मुलि सारदोंनो नंगौना नङाथाय आंबो बारा मोजाङै मिथिया
थारैनो मावखादों खोमा दै बे थख्ला गावबुराया थिग नंखाया मानसिया गावबुरा आयं जागोन दे गावबुरा उनाव सावरायनोसै नोंथांनि आलासि फैदों सोर जाखो बाबुआ आं सिनायासै आं बिलिफां आयं गोदो जोंबो बे गामियावनो थायोमोन सम्बारुनि फिसाला आं ए नों संबार फंबायनि फिसाला बिलिफांसो फै फै आयं फै जिरायफै नोमफाया बोरै दं आरो नोमायालाय बेसे बोसोर जाबाय बिसोरखौ नुयिया गासैबो मोजाङानो दंजोबो आफायाबो नोंथांखौ गोसोखांबाय थायो नोंथांनि बाथ्रा बुंबाय थायो बुंगोनथ' आरो बेसेबां अनलायलायनानै रुजु रुमु रायजो जाबोदों उन्दैनिफ्रायनो असे बिदा फंबाय नङामोनब्लाबो जोंनि सोमोन्दोआ जोबोद मोजांमोन नाथाय माथो खालामनो गोजानाव थांनांगौ जाबाय जाहोन दं बेनिबो गोबां बोसोर बारलांबाय नाथाय दाबो गंनै गामिजों गोरोबनो हायाखिसै माबोरै हानो गोरोबथानि बाथ्रा रायलायनो होनब्लानो थख्ला गामराया हेंथा खालामो रायजोफोराबो बेखौनो थखाय थोसि खालामना लाखिबाय थायो नाथाय आयं बे गावस्रालायनाया मानो जाखो आंनो खिन्थानो हागोन ना बेयो मोनसे जाथायनिफ्राय सोमजिखांदोंमोन दिनैनिफ्राय 25 बोसोर सिगां जेब्ला बे गंनै गामियानो जहैमोन अब्ला जोबोद गिदिर जाथाय जादोंमोन बे समाव गासै गामियानो माइ हाखांजोब्बाय मारा होनोल' बाखि दं गावबा गाव न' रोगाना दोनजोबदों बेयावनो सानसेखालि दानि थाइगिरगुरि फारसे सोरबा मायावनो अर सावनानै होबाय गिथाव बाथाव अर सोमजिबाय बे अरावनो बिसोरनि फारसेनि गासै माया खामजोब्बाय सोरनिबाथ' न'आनो खामफाजोब्बाय हरसे ब्लाव ब्लाव जोंबाय थाबाय गासै हांगार जाजोब्बाय दानिया बेखौनो थख्लाया आंनि सायावसो आसि थुबाय आंबो बै समाव गोदान गामबुरा जादोंसोमोन गावबुराखौ गावहासो जानो गोसोमोन बेखौनो हिंसा जाना बे अर खामनायखौ आंनि सायावसो आसि थुबाय बेनो सावना होदों गावसोरथिना जेबो अर खामाखै जों फारसेनिल' खामदों बिदि बुंनानै गासै बिसिनि फारसेखौ आंनि बेरेखा खालामबाय आरो गंसे गोदान गामि दाननानै थाइगिरगुरि मुं दिनबाय बेयावसो गावस्रानाय जाबाय दा नाथाय आयं अरखौथ' सोर सावदोंमोन बेनोथ' दासिम गोमोर जानानै दं सोर सावखो नोंनि आफाया गोबां नाजादोंमोन गामिया दागरसोथों होनानै नाथाय बेबो होबथानो हायासै दासिमबो बिसोर बै अरखौ आंखौनो सावदों होननानै सानबाय थायो आंखौनो दायनिगिरि होनना सानबाय थायो बेयावनो जोंनि समायना गोजोनफुरि गामिया गावस्रालांबाय आंबो बिदि गावस्रानायावनो मुंखौ सोलायना बासा फोथार दोनबाय जोबोद गाज्रि जाबाय आयं बेथ' नाथाय आयं मानसिफ्रा मानो थख्लानि बाथ्राखौल' मानिनानै थाखो सोर सावदोंमोन गुबुनाबोथ' जानो हागौ होनना नायबिजिरासै मानो मा बुंबावनो आयं लेखा फरा गोरोंखाय बिनिखायनो बियो जा बाथ्रा बुंबाय बेखौनो नंगौ साननानै रायजोफोरा लाजोबबाय दुखु नाङो आयं बेफोर बाथ्राखौ गोसोखाङोब्ला नांगोनथ' आरो जुग जुग रायजो जाबोनाय गोदोनिफ्रायनो दानिया सुथुर बायदि जाबाय दे आयं बिदिब्ला आं थांनोसै एथ'ग्राब गोबावनि उनाव फैदों ओंखाम बोथिसे जालां नोमायाव हिनजावा बाजाराव थांदों अमा बेदर लाबोगोन ओंखाम जालां नांथ'ला आयं उनाव जानोसै साननैसो थागोन आं गुबुन सानाव जाफैनोसै दे जायाबालाय माथो खालामबावनो नाथाय बोथिसेब्लाबो जाफैथारनांगोन दे आयं जाफैगोन आयं दे बिदिब्ला आयं आं थांनोसै आबैया बुरिबाबो ओंख्रिखौ गोथाव संनो रोंथारो माथो आंखि रोङा जायो गोदो आं हाबा जायियाव जोंनि गामियाव हाबा सारद' जाबाथाय बयबो आंखौनो लेंहरोमोन गासैबो आंनि संनायखौ जानानै जोबोद मोजां मोनोमोन आंहा आरो फिथा दखान ओंखाम दखान होनोसो सानदोंमोन बेयावनो नोंनि आबौआ आंखौ नायनो थांबाय आरो बेयावनो हाबा जानानै रायजो जाफैबाय ए बिदिसो जालायलायदों आरो हाबा जानायनि उनावबोथ' खुलिनो हागौमोन ना औ होगोन दा नोंनि आबौआ दखान होनायनि बाथ्रा बुंबा जानो गैया ना लोंनो गैया एथ'ग्राब खस्थ' खालामनो दरखार गैया नाथाय नोंनि आबौआ दायो थांना थानायमोनब्ला दखानखौ होगौमोन आं आरो दखाननि मुंखौ दोनगौमोन सनास्रिनि फिथानि दखान दखाननि मुङाथ' मोजांथार जागौमोन ओमफ्राय आबै दखानखौ मानो होनो लुबैदोंमोन आबौआथ' थिगखौनो बुंदोंमोन नों बुजिनाय नङा फिसौ आं फैसानि थाखाय नङा मानसिफोरनो गोथाव गोथाव संना जाहोनोसो होनो नागिरदोंमोन आं अब्लासो आंनि गोथाव संनायखौ जानानै गोसोआव लागौमोन बयजोंबो मिथिजानाय जागौमोन आमुक बुरिया बिदि गोथाव गोथाव संनो रोंगौ गोबां मानसि फैगौमोन बेसेबांदि मोजां नांगौमोन आबैयाबो मोजां मोजां साननो रोंथारो माथो बिनिफ्राय आबै बे गामि गंनै गावस्रानाया बासा फोथारनि गावबुरा आयंनि थाखायसो जामारदोंमोन नामा मानसिफ्रा बुङो बिसो अरखौ सावदोंमन बियो नंखाय बाथ्रा थिरेना बिदि माब्लाबाबो खालामा उन्दैनिफ्रायनो मिथियो आं बिखौ
थख्लाया बेखौ ओरैनो बुंदों सावदों होनना जों गामिनि मानसिफ्राबो आदुआ गोजा नालाय बिनिखायनो बै थख्लानि बाथ्राखौनो फोथायना लाबाय बिदिब्ला रावबो मिथिया नामा सोर सावदोंमोन अरखौ मिथिया रावबो आंनि बादिबाथ' बे थख्लायानो सावथारदों जानांगौ गावहा गावबुरा जानो मोनासै नालाय हिंसायावनो बिदि खालामना धीरेनखौ आसि थुबाय हाब आबै नोंनि बाथ्राया सैथोमोन नामा नों माबोरै मिथिखो बिनि खामानि जानो हागौ जाय खालि अर खामदोंमोन बे खालि हराव आं फोथार खारलांबाय थादोंमोन नोंनि आबौखौ लिंनो बे समावनो थख्लानि दाहोनाखौ खारलांनाय नुदोंमोन आं मालाय अर खोमोरनो बयबो दावराव जागासिनो बिहा उल्था खारखोदों बेखौनो सन्देह खालामदों आं रावनोबो खोन्थायाखैमोन आं दिनै नोंनोसो खिन्थाबाय हाबाब आबै बे बाथ्राखौ गोदो खिन्थाबा हयथ' बिदि गामिया गावस्रालायनाय नङामोन मानोथो बुङासै मालाय बिबा नंगौना नङा ओरैनो दायन होयो नामा ओमफ्राय आबै बे दाहोनाया दंना गैला मानो गैया जानो खोनानाय बादिबाथ' खुन्थाइगुरि गामियाव थायो होनना खोनादों आं बिखौ बयबो बासिराम होननानैसो सिनायो दे फिसौ नों थायोब्ला थादो आं उन्दुनोसै मुथो उन्दुनो ओंखारबाय खुलुमबाय आदै बासिरामनि न'आ बेनो ना औ बेनो आंनो बासिरामा नाथाय नोंखौ आं सिनाय मोनासै आंनि मुङा बिलिफां आं थाइगिरगुरि गामिनिफ्राय फैदों नोंथाङाथ' सिनायखायो जानांगौ गामिखौथ' सिनायो र' नाथाय नोंसो सोर जाखो सोरनि फिसाला नोंलाय गोबाव जाथारबाय बे गामियाव थाङियाबो आंखौ सिनायलायनांला दे नोंथाङा गोदो थख्लानाव दाहोना थायोमोन ना औ थायोमोनथ' आरो मा जाखो थख्लाया थैबाय नामा थैयाखै मानसिया थिगानो दं बिदिब्ला आदैया गोदो अर खामनायखौबोथ' मिथिखायो जानांगौ मानो मिथिया जानो आयु गिलु बालु अर बेनिखायनोथ' गामिया गावस्रालायनाय जाबाय नाथाय नों बेफोरखौ मानो सोंबाय थाखो आं मिथिनो लुबैदों बै अरखौ मानो सावनाय जादोंमोन आरो सोर सावदोंमोन बे अरखौलाय धीरेनासो सावदोंमोन दा धीरेनासो ना नोंसो सावदोंमोन अरखौ हैद बाबु नोंलाय मा जानला मानला बाथ्रा बुंलाबायदों आंनि आबैया नुदोंमोन बै समाव नोंनो माइखौ सावनानै खारदोंमोन नंगौना नङा नोंथाङा मिथिगौ ना बै समाव अर खामनायनि जाउनाव गंसे समायना गामिया गावस्रानो गोनां जाबाय बयबो धीरेन आयंखौसो सानो नाथाय गाहाय दायनिगिरिया नोंसो साजाखौ नोंसो मोननांगौ बिनिखायनो आंजों गोख्रैथ' गामियाव गावनि दायखौ गनायना ला नङाब्ला नोंखौ पुलिसनो गथायना होनाय जागोन आं बेखौ गुबुननि थिननायावसो मावदोंमोन सोरनि थिननायाव थख्लानि थिननायाव धीरेना गावरा जानायखौ हिंसा जानानै बियो बिदि खालामनो होदोंमोन आंखौ खालि फारसेथिंनि माइखौल' सावनो होदोंमोन जाहाथे बियो धीरेनखौ दाय होनो हायो बेयाव आंल' हारसिं गैयामोन आरो सानै साथामथ' दङमोन बबे गामिनिमोनथाय आं सिनाया थख्लायासो लिंहरदोंमोन बिसोरखौ गाहाय दायनिगिरिया बिसो बिदिब्ला जोबोद गाज्रि माथो बियो नोंथाङा दानो आंजों थफादो नोंथाङा रायजोफोरखौ बुंनांगोन बै समाव मा जानायमोन बै जाथाया बेसेबां बोसोर जालांबाय दासो आंनि बाथ्राया रज'बावगोन आरो रज'गोन मानो रज'आबाबो आं रज'होगोन थां नोंथाङा ओंखारना फैदो सेक्रेटारि बासाफाथानिफ्रा आंखौ बिदि दाय होनाया मोजां जायाखै आंखौ बदनाम खालायनो नागिरदों गावबुरा नोंथां जेबो जिंगा जानाङा बिसोर बुंब्लानो जायाथ' बिसोरनाव फोरमानबो थानो नांगोन नाथाय बिदिथ' सोर खालामखो गाज्रि बाथ्रा जाबाय खिन्थु बिदि खालामना सोर जागोन आंनिबाथ' बे धीरेन गावरायानो जागोन आंखौ दाय होनो बिदि खालामथारदों बियो बे समावबो आबादखौ सावना होनानै बै समाव धीरेना सावाखैमोन अरखौ बिलिफांसो माथो फै मिथिगौ बिलिफां धीरेना नोंनि आयं जायो होननानै दायखौ लाखुमाब्लाथ' जानाय नङाना आं ओरैनो बुङाखै आदै आंनाव फोरमान दं बासिराम आदै फैदो बासिराम जोबोद गोबावनि उनाव दिनैसो नुबाय बोरै खौराङालाय बिनि खौराङाथ' मोजाङानो बासिराम आदै बुंनानै होलाय सेक्रेटारिनि खाथियाव बै समाव अरखौ सोर सावहोदोंमोन सेक्रेटारि नोंथां बै समाव अर खामनाया आंनो सावदोंमोन आरो आंखौ बे थख्लायानो सावनो होदोंमोन बा बिलिफां बिनो नों मा फोरोंना लाबोखो आंखौ जेबो फोरोङाखै आंनो बिनियाव दाहोना थायोमोन हिंसा जानानैनो बिदि सावनो होदोंमोन खालि गावनिखौल' सावना होनना गासैनिखौबो सावना होजोबनो होदोंमोन बि आं थखायाखै सेक्रेटारि आं सैथो बाथ्राखौनो बुंदों बाथ्राया नंमारगौ नामा गावबुरा सेक्रेटारि नोंबो बिनि बाथ्राखौनो लाबाय बे जौ फाग्लानि बाथ्राखौनो गासै नंखाय गोजा बे बाथ्राफोरा सेक्रेटारि बिनि बाथ्राया सैथोमार आं बै समाव अर खामनायखौथ' मिथिया नाथाय दाख्लै माइयाव हाग्रा थैग्रा मुलि होनाया आंनोमोन बिनि बुंनायावनो आं बिदि मावदोंमोन आंनो साखि दं हरावनो गासै सारना फैजोबदों बिदिब्ला दायनिगिरिया नोंसो मार जोबोद गोरोन्थि मावबाय नोंथ' साला सैमाफोर आंनि खि जानानै आंखौनो हरनो नागिरदों नोंसोरखौ आं हगारा सानसेबाबो होथारगोन आं नोंसोरखौ ओइ रथ' नों जेरावबो थांनो मोनथ'वा आरो गाबोन गंनै गामिनि मानसिफोरखौ ज' खालामना मिटिं खुंनाय जागोन नों साजा मोनगोन गावबुरा रायजोफ्रा थि खालामगोन नोंखौ मा साजा होनाय जागोन नायगोन आंबो आंखौ माबोरै नोंसोर साजा होनो हायो
गासै दाया बिनिनो गोजा बिखौनो जों धीरेन आदाखौसो दायनिगिरि सानबाय थादोंमोन जों गामिया बिथांनाव निमाहा बिनांगोन नोंसोरबो गासै गामिखौ खौरां हरदो बासा फोथाराव आं गावनो थांगोन दानिया थख्लाया जोबोर सिन्था जानायसै दाथ' रायजोफ्रा गासै बाथ्राखौ मिथिजोबसिगोन बिसोरखि आंखौ गोथाङै हगारबावगोन बियो जोबोद सानबाय थाबाय मा खालामनो मा खालामा हरावनो ब्लड गामिनिफ्राय खारखुमा लांबाय आरो बबेबा गोजान जायगायाव थांनायसै बिदिनो अखानायै गासै गामियाव मिथिजोबबाय नागिरबाय थख्लायाथ' मालाय खारखुमाखाबाय बिखौ बबेयाव मोनबावनो गंनै गामिनि मानसिफ्राबो मिथिजोबनायलाय धीरेन गावबुरानाव निमाहा बिबाय आरो गंनै गामिया आरोबाव सिगांनि बायदि गंसेल' जाफिनबाय बिलिफाङाबो बिबैनि गोदोनि लुबैनायखौ सुफुंनो फिथानि दखान खेवनानै होनायसै